सारा बुहुमावनो जितु बर'नि जे बागुरुम्बा मोसानायखौ जितु दिनै मोसानायखौ जितु मिथिनो थांगासिनो बे समाव गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमा जानानै मागो दमासिनि गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोदों। दिनै बेवहाय सारा आसाम आरो मुलुगनि बर'फोरा बेहाय 10,000 बागुरुम्बा दोहौनि जा हाबाफारियाव बाहागो लानो फैदों फ्राय सफैजोबनो हाबाय मोजाङैनो आरो दिनै बेनि फुंबिलियावनो जों इसोर सिबिनायजों लोगोसे बोराइ बाथौनि मुं लानानै जों बेवहाय आर'ज गाबदोंमोन आरो बे गासैबो प्रग्रामा दिनैनिफ्राय जागायनानै 17 थारिखनि जा बागुरुम्बा दोहौ बेयो जाहाथे मोजाङै मोजां बिश्व दरबाराव बर' हारिनि जा हारिमुनि जा बागुरुम्बा दोहौखौ जोङो सिनायथि मोननायजों लोगोसे बेवहाय बाहागो लाफैगोन भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा माननीय गेदेर बिथाङा आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेहाय बाहागो लाफैगोन आरो बे गासै बर'नि बे बागुरुम्बा दोहौखौ बिश्व दरबाराव लांनो थाखाय जा आसाम सरकारा जाबायदि नारा नाथा नाजादों आरो बेखौ जों बर' हारि हिसाबै गमामायैनो गोजोननाय मोनदों। बेयो जाफुंसार जागोन आरो बेहायनो बयबो गावबा गावनो बेहाय बाहागो लाफैदों। जायगा जे डिस्ट्रिक्ट लेभेल आनसलिक लेभेल गामि लेभेल आरो बेबायदि हाबाफारिखौ लादोंमोन। खम समनि गेजेरावनो दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बियो बेसेबांबा गिदिर हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेजोंनो जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बर' हारिनि अनसायनाय जा बे बागुरुम्बा दोहौखौ हाबाफारिखौ मावफुंसार खालामनो थाखाय आखायाव लानायनि थाखाय जों बिथांखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानैबो साबायखर बावनाय जादों। गिबियाव गुवाहाटी बे हुरुहोजाय स्टेडियामनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरग्रोबाय। दिनै बेवहाय बर'नि जे जातीय मोसानाय बागुरुम्बा बे बागुरुम्बा मोसानायखौ दिनैनिफ्राय बेवहाय थानानै 17 थारिखनि प्रग्रामसिम बेवहाय सोलिलांबाय थागोन। जुदिअबा बे मोसानाया 10,000 बागुरुम्बा मोसानायनि उद्देश्यआ वर्ल्ड रेकर्ड आपातत नङा, खिन्थु बे मा होनो जोंहा गाहाय मन्थ्रि फैनायाव बेनो दिन्थिनाय बागुरुम्बा मोसानाय आरो बे मोसानायाव जुदि बिथाङा निस्सय जुदि माबा जायो इमप्रेसिभ जायो होमब्ला जों वर्ल्ड रेकर्डखौ मोननो हाहैगोन। बे आरो बेनिफ्राय बेवहाय फैनानै मोजां मोनदों। जोंनि बर'फोरनि जेसेबां बेवहाय माबा दङ बयबो जेनेबा भलन्टारि गोसो जानानै गावनि हारिनि जि कालचार बा हारिमुखौ दिन्थिनो आवगायबोदों जोबोद बाख्नायथाव। आसा खालामदों बे प्रग्रामा मोजाङै जालांगोन आरो नोंथांमोननि जिखिनि प्रसेस्टा फोसावनाय बे फोसावनायनि गेजेरजोंबो जे जोङो नेसनेल एन्ड इन्टारनेसनेल लेभेलाव बे खोथाखौ मिथिहोनो हागोन जोंनि बे हारिमुखौ। थेंक इउ। बाथौ पूजा करिलो আমি কামনা কৰিছো যে আমাৰ প্ৰগ্ৰামটো সাকসেসফুল হ'ব আৰু আমাৰ বড়োৰ সম্পত্তি কালচাৰটো পুৰা বিশ্ব জানিব। এই সাকসেসৰ প্ৰাৰ্থনা আমি আজয় কৰিলো and I wish that participants and all the committee members success. আমি আছো administration তরফৰ পৰা। Thank you and we will definitely perform. Thank you.